सिखाव मानसिखौथ' दाखायत मानसिखौथ' पुलिसा हमगोनबो आरो बिथांमोनखौ जुदि बिदि रेड हेन्डेड जुदि बेबायदि जुदि मोनदोंब्ला माबायदि सिचुएशनाव पुलिस बिफाना एनकाउन्टार खालामदों आरो जाय एनकाउन्टार खालामजादों माबायदि सिचुएशनाव खालामजादों बियो इनकुवारिनि गेजेरजों ओंखारगोन दा बेखायनो माने जेबायदि माने मोनसे माने दाखायत टीमनिनो सासे सोद्रोमाया दिनै पुलिसजों गावथारजानाय माने मा होनदों जाथायखौ खौरांखौ जोंबो मोनदों जोङो दा बेहाय आङो मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जानाया गोनां लाइमोनफोरा गावनि न'खर दानायनि थाखाय सांग्रां जानाया गोनां गावनि भबिष्यत दानायनि थाखाय सांग्रां जानाया गोनां दिनै मा होनदों जोंनि लाइमोनफोरा दिनैनि समाव दाखायत टीमाव मालाबा गावखौ सोमब्रनो हागौ सिखाव खावनो थाखाय मालाबा नोंथांखौ सोरबाया दैदेनलांनो हागौ नाथाय लाइमोनफोरा एसे सांग्रां जानाया गोनां जे बेफोरबायदि दाखायत ग्रुपआव गावखौ मानो सामिल खालामनो गावखौ मानो साबमिट खालामनो आरो बेफोरबायदि दाखायत ग्रुपआव मानो गावखौ जइन खालामनो दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों जे दिनै गावखौ लानानै एसे सिन्था जा हारिखौ लानानै एसे सिन्था जा न'खरनि बिमा बिफाखौ लानानै एसे सिन्था जा गावनि भबिष्यतनि थाखाय एसे सान फरायनाय बैसोनि जुदि लाइमोनफोरबा मोजाङै फराय आरो फरायनाय माबा मोनसे खारनाव हाफुङाखसै आद्रा जानानै थाबाय न'खरा माने फोरोंख'नो हायाखसै दिनै मा होनदों गाव गसंथानो थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि बा स्किल राहानि थाखाय गोबां दुलाराय बर' फरायसा आफादाबो राहा लाबाय थादों आरो जों हास्लाबैखौ जोङो सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों सरकारि माखासे स्किल डेभेलपमेन्ट माने डिपार्टमेन्टखौ बुंनानै जोङो स्किल ट्रेनिं होनायनि खामानिफोरखौ सरकारखौबो जोङो नारसिनबाय थानायनि गेजेरजों जायगा जायगा दिनै खालामबाय थादों दिनै साफ्रोमबो सरकारि हयथ' साख्रि मोनजोबनायबो नङा आरो सोरबाया सरकारि साख्रि मोननो लुबैयोब्लाबो सोरबाया मावनो गोसो जाया आरो सोरबाया माबा मोनसे खारननि थाखाय नाजायोबा मोननाय नङा नाथाय नोङो गावखौ दैदेननांगौनि थाखाय सरकारि आसुनि बा सरकारि माने साखरियानो जे बियो फाइनाल बे जानो नाङा दा बेखायनो रांखान्थिनि जुदि माने बेबायदि गोबांथार बेबायदि जेंना जेंसि बेबायदि जोङो बर' हारि हिसाबैनो जोङो मोगा मोगि जानांबोनाय दा बेफोरबायदि जेंना जेंसिखौ जोङो भबिष्यतआव जोङो माने जोबस्रांहोनो थाखाय बा गैया खालामनो थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों दा बेखायनो जों खोनादों चिराङावबो दाखायत जादों दाखालिनि सिमा ओनसोलाव बेफोरबायदि जाथाया माने एनकारेजिं नङा आरो बेफोरबायदि माने जाथायखौ जोङो दिनै थुलुंगा होथावना नङा आरो दिनै मा होनदों पुलिस बिफानाल' हमनाय नङा पुलिस बिफानाल' दिनै बेफोरबायदि सिखाव दाखायतखौ दिनै एनकाउन्टार खालामनाय नङा मोनसे समावथ' जोङो खोनादोंमोन सिखाव दाखायतखौ गामियावबो बिसार खालामो गामियावबो बिसार खालामनानै बयकट खालामो गामियावबो बिसार खालामनानै बुयो गामियावबो बिसार खालामनानै साजा होयो गामियावबो बिसार खालामनानै दिनै मा होनदों फाइन फोनाङो सिखाव दाखायत माने खालामग्रा सोद्रोमाफोरखौ हयथ' बेबायदिनो सोरबाया हमजादोंब्ला पुलिसनि नोजोराव आयेननि नोजोरजों बिसार खालामजाथों आङो बेखौ लुबैदों आरो मा होनदों सोरबाया दिनै मा होनदों गामिनि समाजजोंबो दिनै हमजानोबो हागौ बिसारबो खालामजानो हागौ बेनि थाखाय एसे सांग्रां जानाया गोनां गोजोन्थों